खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मनि मोनसे गोख्रों अजद एबा बाथ्रा बे समाव चन्दन ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारिखौ जों नागाराखै जोंखौसो हाग्रामा महिलारिया नागारदों होननानै गोख्रों अजद खालामदों बिथां मन्त्रि बारग' मन्त्रि बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारिक आमी एरा नाय हाग्रामा महिलारिहे आमाक एरिसे कथाটো হইতো हाग्रामा महिलारिक आमी एरा नाय हाग्रामा महिलारिहे आमाक एरिसे कथाটো হইতো बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा गोख्रों अजद खालामदों बे समाव हाग्रामा महिलारिखौ जों नागाराखै नाथाय बे समाव हाग्रामा महिलारियासो जोंखौ नागारदों होननानै अजद खालामदों बिथां बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा गावनि जे बिपिएफ नागारनायनि सायाव गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिया बे समाव हारसिं जालांबाय आरो हारसिं जायोब्ला बिथाङा बा हारसिङैनो माबा मोनसे खामानि मावनो हागोनखौ जों नुहुराखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा हारसिं जालांबाय आरो बे समाव हारसिं मानसिया माबा मोनसे खालामनो हागोन बे हागोनखौ जों नुहुराखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा आरोबाव बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा बुंथि बावदों जे बे समाव हाग्रामा महिलारिया बै समनि हाग्रामा महिलारि जानानै थायाखै होननानै बाथ्रा बुंदों चन्दन ब्रह्म बिथाङा आरो बिपिएफ राजखान्थि हानजायाबो सिगांनि बायदि बिपिएफ जानानै गैला एबा थायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारिखौ गोख्रोङै बाथ्रा बुंदों चन्दन ब्रह्म बिथाङा जे हाग्रामा महिलारिया सिगांनि बायदि हाग्रामा महिलारि जानानै थायाखै आरो बिपिएफ राजखान्थि हानजायाबो बे समाव सिगांनि बायदि बिपिएफ राजखान्थि हानजा बायदि गैला होननानै बाथ्रा बुंदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा এতিয়া অংগবিহীন এতিয়া অকলশৰীয়া হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া তো গতিকে তেখেত কি হ'ব নহ'ব অকলে থাকিলে কিবা হ'ব জানো এই সমজুৱা কথা ৰাজহুৱা কথা ৰাজ্য চলোৱা এইটো হ'ল সমজুৱা বিষয় অকলেতো কোনেতো একো কৰিব নোৱাৰে আজি সংগবিহীন তো গতিকে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া সেই সময়ৰ হাগ্ৰামা মহিলাৰী আৰু নাই হৈ থকা নাই বিপিএফ ৰাজনৈতিক দল এই আগৰ যিটো ৰাজনৈতিক দল তেনেকুৱা পৰিস্থিতিত নাই आरो फैगौ 2025 जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव 21टा मासिया मोनसे मेजिक नाम्बार आरो बे मेजिक नाम्बारखौ इउपिपिएल राजखान्थि हानजाया मोननो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा फैगौ बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं हाबाफारिया सोलिबाय दं आरो बे समावनो बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजाया मेजिक नाम्बार मोननानै फैगौ समाव बिटिसिखौ सासन खालामनो थांगासिनो दं एबा खुंनो थांगासिनो दं होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा आरो बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा माब्लाबाबो सोरखाराव एबा पावाराव फैफिनला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा फैगौ जे बिसायख'थि जानो गोनां बिटिसि बिसायख'थि जानो गोनां आरो बे बिटिसि बिसायख'थियाव बिथाङा माब्लाबाबो सरकाराव फैफिनला होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों चन्दन ब्रह्म बिथाङा मानोना बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सिगांनि बायदि हाग्रामा महिलारि जानानै गैला आरो बिपिएफ राजखान्थि हानजायाबो बे समाव सिगांनि बायदि बिपिएफ राजखान्थि हानजा बायदि गैला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारिक आमी एरा नाय हाग्रामा महिलारिहे आमाक एरिसे कथाটো হইতো এতিয়া অংগবিহীন এতিয়া অকলশৰীয়া হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া তো গতিকে তেখেত কি হ'ব নহ'ব অকলে থাকিলে কিবা হ'ব জানো এই সমজুৱা কথা ৰাজহুৱা কথা ৰাজ্য চলোৱা এইটো হ'ল সমজুৱা বিষয় অকলেতো কোনেতো একো কৰিব নোৱাৰে আজি সংগবিহীন তো গতিকে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া সেই সময়ৰ হাগ্ৰামা মহিলাৰী আৰু নাই
হৈ থকা নাই বি পি এফ ৰাজনৈতিক দল সেই আগৰ যিটো ৰাজনৈতিক দল তেনেকুৱা পৰিস্থিতিত নাই গতিকে অনাগত দিনত বি পি এফ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া পুনৰ বি টি চিত কেতিয়াও আৰু ক্ষমতা দখল কৰিব নোৱাৰে ঠিক আছে থেংক ইউ হাগ্ৰামা মহিলাৰীক আমি এৰা নাই হাগ্ৰামা মহিলাৰীহে আমাক এৰিছে কথাটো সেইটো এতিয়া অংগবিহীন এতিয়া অকলশৰীয়া হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া তো গতিকে তেখেত কি হ'ব নহ'ব অকলে থাকিলে কিবা হ'ব জানো এই সমজুৱা কথা ৰাজহুৱা কথা ৰাজ্য চলোৱা এইটো হ'ল সমজুৱা বিষয় অকলেতো কোনেতো একো কৰিব নোৱাৰে আজি সংগবিহীন তো গতিকে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া সেই সময়ৰ হাগ্ৰামা মহিলাৰী আৰু নাই হৈ থকা নাই বি পি এফ ৰাজনৈতিক দল সেই আগৰ যিটো ৰাজনৈতিক দল তেনেকুৱা পৰিস্থিতিত নাই গতিকে অনাগত দিনত বি পি এফ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া পুনৰ বি টি চিত কেতিয়াও আৰু ক্ষমতা দখল কৰিব নোৱাৰে ঠিক আছে থেংক ইউ